We want Bodoland, Bodoland, Bodoland. Divide us up. 50-50. We want justice, justice, justice. बड'लेण्ड डायरी भल्ट-1 इनायनि एलबामखौ मैया बेखेवबाय। बादारि फिल्म प्रडाक्शननि बड'लेण्ड डायरी भल्ट-1 इनायनि एलबामखौ मैया चिरां जिल्ला काजलगावआव थानाय हाग्रा बिफाननि आलासि न'आव बेखेवना होयो एमसिएलए अमर बसुमतारिया। बे हाबाफारियाव जरखा आलासि नुजाथिफैयो सिडली चिरां आन्चलिक एबसु बारग' आफादगिरि बिरबल बसुमतारि, गुरुबासक साहित्य सभानि आफादगिरि बाबुराम बसुमतारिया। बड'लेण्ड डायरी भल्ट-1 इनायनि एलबामखौ गाहाय दिहुनगिरियानो जादों बादारि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा बिपुल मुसाहारिया आरो बे एलबामावनो फावखुंगुर हिसाबै बिपुल मुसाहारिनिनो लोगोसे बिथांनिनो अनजालि बिसि सानसुमै मुसाहारि फावखुंग्रि बावथिना खालामदों होनना बिपुल मुसाहारियानो रोखा फोरमायो। बेजों लोगोसे आलादा रायजो नांगौनि दाबिखौ लानानै बे एलबामखौ दिहुननाय जादों होननानैबो बिथां बिपुल मुसाहारिया फोरमायबावो। आरो एमसिएलए अमर बसुमतारियाबो बे एलबामखौ नायनानै गोजोननाय मोन्दों आरो बे एलबामखौ रायजो राजाफ्रा अनसायनांगौ होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिना होयो। बे एलबामखौ नायनो नोंथाङा बादारि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थांनानै हागोन, नङाब्ला गाहायाव लिंकआव थुनानै नायनो हागोन। बे बड'लेण्ड डायरी अपेनिं आव नुजाफैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेखौ आंनि आखाइजों बेखेवनो मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेयो मोनसे आबादारि प्रडाक्शनजों दिहुनजानाय आरो बेनि कनसेप्टआ माने जोबोर मोजां। आं बेखौ माने जोबोर गोजोननाय मोन्दों जे जोंनि ओनसोलाव जालांनाय जेनाखि जांख्रिथायखौ लानानै दिनैसिमाव आरो भबिष्यतआव बेवहाय बेरखांदों आरो बे मोनसे भिजुवेल भिडिअ एलबाम बेयो बिराद मोजां आरो जेरैबायदि साउन्डिं सिस्टेम आरो जेनाखि मेथाइनि ओंथिफोर जोबोर ओंथि गोनां। आं बेखौ गोजोननाय मोन्दों आरो स्पेसियेलि आं बिपुल बिथांखौ साबायखर बावदों। बेखौ बिराद खस्थ'नि गेजेरजों दिनै मोनसे दिहुननो हाबाय आरो बेबायदिनो बिथाङा उनाव गोबाङै बेबायदि दिहुननो हालांथों आं बेखौ आसा खालामबाय आरो जोंनि जेनाखि सिनेमा एस'सियेसननि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोनाबो मोजाङै मोजां एक्टिभ रल लाबोनायखौ आं नुदों। बेबायदिनो जों बयबो नाजानायजों आरो बेखौ नाजायोब्ला भबिष्यतआव जोंनि जेनाखि थांनानै थानायनि बे राहाखौबो जोंनि लाइमोनफोरा मोनो आरो दिनै जोङो बहुद सोलायनायखौ नुदों। आवगायनिफ्राय जेरैबायदि जोंनि जेनाखि ससियेल पलिटिकेल बेफोर सोलायनानै दिनै मोनसे गोदान महरखौ लानायखौ आं नुदों, जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जेनाखि गाननाय जोमनाय बहुद मोजां आरो रंगिना संगिना बे मोनसे एलबाम जादों आरो बयबो नायनो आंनि थाखाय खावलायबाय। माने गासै बिटिआरनि बा जोंनि बर'फोरखौ बेयाव नायनानै माने सापर्ट खालामनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। अकल दिहुनबाल' जानाय नङा, नायग्राफ्राबो नायनांगोन। दिनै इउटुबफ्राव जोङो गोबां बेबायदिनो मानसिफ्रा गावगावनि टेलेन्टफोरखौ श' खालामदों। दिनै बिथाङाबो दिनै इउटुबाव हगारगोन, बिथांनि इउटुबखौबो नायनो थाखाय आं गासै जोंनि रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बे मिउजिक भिडिअखौ आंनिनो निजा बादारि फिल्म प्रडाक्शन मोनसे इउटुब चेनेल दं। बे इउटुब चेनेलावनो आङो दा आपल'ड खालामगासिनो दं आरो बेहाय सार्च खालामनानै नायबा मोनगोन आरो। एलबामखौ बानायनायाथ' गोबावबो होनजायो आरो थाबबो होनजायो, माने साननैजों जोबदों माखासे शुटिंआ। ओमफ्राय बे मिउजिक आरो माबायाव मिउजिकआव एसे गड़बड़ जादों आरोखि, खारन सासे आंजों लोगोसे सासे माने गुबुन हारि सासे दंमोनथ', दा बेजों बानायनायाव एसे बे बड'लेण्डनि खोथाखौ लानानै एसे दान्थे बिदान्थे एसे माने मिउजिकआव खेलिमेलि जानानै आं माने बर'नो हायाखैमोन। स्पष्ट' खोथा आरो बियो। मा थांखि लानानै बे मिउजिक भिडिअखौ बानायनाय जादों? थांखिया माने आङो बे कनसेप्टखौ ओरैबायदि बानायदों, जा गोदोनिफ्रायनो बर'आ रायजो बिबोनाय हारि आरो बे रायजो बिबोनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों। दा जोङो बड'लेण्ड मोनफुङै हिसाबै जोंहा बिबावनांगौ दंबावो, बेबायदि कनसेप्टखौ लाबोदों आरो गोदोबो बिदों आरो इयुनावबो जाहाथे बिबाय थाथों आरो इयुन जोलैफ्रा बड'लेण्ड बिनाय कालसारखौ जाहाथे दाबावथों आरोखि। बेखिनिखौ आङो
बे खनसेबाव एसेबाबो माने लाबोदों आरो उननि समाव आरो बे बड'लेण्ड डायरी मा एलबामखौ बख'बावगोन नामा? औ बे बड'लेण्ड डायरी भल्ट-1 जादों दानिया ओमफ्राय नामा जाहैबाय गानना एना एनि आरो ओमफ्राय बड'लेण्ड डायरी भल्ट-2 जाबावगोन बेयाव आइ बिमा जागोन आरो आं दिनै क्लियार होखाबाय आरो बे जागासिनो दं बेबो फैबाय थागोन आरो बेयो बेसेबां खस्थ' मोनदों बे एलबामखौ बानायनो? खस्थ'आथ' बिराद खस्थ' मोनदों खारन बिराद सान्दुं गोसा ओमफ्राय माखासे बिराद रायजो राजाखौ लानांगौ जाहैबाय पुलिसनि खोथा थाबाय माबा माबि एरेन्जआव बिराद खस्थ' मोनदों आरो माने मानसि बुरजानि माने शुटिं जाहैबाय नालाय ओमफ्राय बिदिनो आरो एसे माने खरसाबो एसे बारा जादों आरो गाहाय फावगिरियाव माने बेवहाय एसे एक्टर एक्ट्रिस माने आंनो माने मोनसे रल लादों बे रला जाहैबाय माने गोदो सासे माने बड'लेण्ड बिग्रा आन्दलनकारि मानसिमोन आरोखि बियो बिथाङा माने दासिमबो बड'लेण्ड मोनफुङैयाव बिथांनि गोसोआव दुखु दङ बेखिनि खनसेखौ लाबोनानै आंनो बे रलखौ प्ले खालामदों आरो थारमाने फाग्ला टाइपनि मानसि आरो बड'लेण्डखौ सानबाय बायनानै माने फाग्ला रुप आरो बियो बे माबा रलखौ आंनो प्ले खालामदों आरो टेकनिशियान लाइनाव सोर दङ? टेकनिशियान लाइनावथ' सचिन लाहारि होननाया केमेरा खेबदों आरो एडिटिंआवबो बिथाङा खालामदों ओमफ्राय कमप्लिट डाइरेक्सन आं खालामदों ओमफ्राय लिरिक्सआबो आंनिनो मिउजिक ओमफ्राय खननायाबो आंनो खनबाय आरो बिदि आरो सार बिनि अनगायै रायजो राजानिसिम मोनसे माबाफोर खावलायनो सानो नामा सार? रायजो राजानिफ्राय आं खावलायनो साननाया बेनो एसे सिगाङाव मानसिफ्रा कन्ट्रभारसि जागोन नामा बे एलबामखौ रिलिज खालामोबा राजनितिक फैगोन नामा बा माबा मोनसे जेनेबा पार्टिखौ लानानै माबा मोनसे जागोन नामा बेबादि अनेक मेसेजफ्राव फैदोंमोन आं बेखौनो दिनै रायजोफोरनो खावलायनो सानो बे मोनसे हिस्ट'रिक होननो बुंनो थाङोब्ला आरोखि बेवहाय माने सोरनिबा ओरै माने लानानै बेखौ बानायनाय जायाखै जास्ट एस ए बर' हारिनि उनाव पार्टिनिबो खोथा गैया पार्टियाथ' टेम्परारि जिनिस गाबोन आं मुं पार्टियाव दं गाबोन मुं पार्टियाव गैया बे आरोखि ओंखायनो जोङो एस ए हल बर' जाथि हिसाबै जोंनि मोननांगौखौ मोनफुङैनि थाखाय जों आरो बिबावनांगौ बेखिनिखौ आङो माने कनसेप्ट खालामना लाबोदोंमोन बेवहाय रायजोफोरखौ आं खावलायदों बेखौ गोनो गोथो साननाङा आरो बेयाव पलिटिकेल लाबोनो नाङा आरो बेखिनिखौ आं स्पष्ट खावलायदों आरो आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. विलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव HSLC आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो। बे फरायसालियाव आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जे.डि. विलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 99577172276 97065045570 93657590885